खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन हादराव फिन रेलगारि जाब्रबथाय मोनजिसे दाब्बाया रेल लामानिफ्राय बायजोआव गोग्लैहैदों जायजों सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां दावबायारियानो जोखोम जानो गोनां जादों। बेंगालुरु कामाख्या सुपारफास्ट एक्सप्रेसजों जादों बे जाब्रबथाया रेलगारिया गुवाहाटी फारसे फैगासिनो दंमोन जायनि थाखाय गोबां दावबायारिफोरानो आसामनि थागिबिफोरमोन। गुवाहाटी फारसे फैबाय थानाय समावनो ओडिशानि नेरगुन्दी स्टेशननि साखाथियाव बे जाब्रबथाया जादों। ओडिशानि कटकनि नेरगुन्दी स्टेशननि साखाथियावनो फुंनि 11:54 बे गिख्रंथाव जाब्रबथाय जादों जायजों सोनाब बंगनि थागिबि शुभंकर रयआ जिउ खोमानो गोनां जादों आरो सासे आइजोआ गाज्रियै जोखोम जादों। बेनि अनगायैबो माखासे दावबायारिफोरनाव फिसा-फिसौ जोखोम जादों। जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय दावबायारिनो 5 लाख राङै होनो थाखाय फोसावबाय रेलवे बिफाननिफ्राय आरो गाज्रि जोखोम जानायफोरनो 2,50,000 रां आरो फिसा-फिसौ जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो थाखाय फोसावबाय रेलवे बिफाननिफ्राय। मा जाहोननि थाखाय जादों बेनि सायाव नायबिजिरनो थाखायबो रेलवे बिफाननिफ्राय बिथोन होबाय। BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै दोलोनि मावथिफोर मददगिरिफोर आरो सरासनस्रा भटारफोरा थांहां फैहां जादों। थिग बेबायदिनो दैदेनगिरिफ्राबो दोलो सोलायदों। डक्टर अनजालि दैमारि बिथाङाबो BPFनि नेहाथारि बिबाननिफ्राय ओंखारबाय। BPFनि नेहाथारिजों लोगोसे प्राइमारि मेम्बारशिपनिफ्रायबो गावनि बिबानखौ एंगारबाय डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। बिबान एंगारनायनि लाइजामखौ हाग्रामा महिलारिनिसिम दैथायहरदों। डक्टर अनजालि दैमारि बिथाङा लाइजामनि गेजेरजों बिथाङा लिरदों दि गावारि जाहोननि थाखाय BPFनि नेहाथारि आरो प्राइमारि मेम्बारशिपनिफ्रायबो बिबानखौ एंगारदों। दसे समनि थाखायब्लाबो नोंथांनि दैदेननायाव रायजो राजानि खामानि मावनो मोननानै गोजोननाय मोनदों होननानै लिरहरदों डक्टर अनजालि दैमारि बिथाङा। डक्टर अनजालि दैमारिनि अनगायैबो माखासे दैदेनगिरिफोरजों लोगोसे दोलोनि मावथि आरो मददगिरिफोरखौबो थांलाय फैलाय जानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो BTC बिसायख'थियाव सोरनि देरहासारनाया जामारगोन? सोर सोरखार दागोन BTCआव? ओजोंहाय बारग' NDBनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोराबो BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै गोदानै राजखान्थि दोलो दानो थाखाय जानजि खाफ्रानायखौ नुनो मोननाय जादों। जरजुलुमै बिघायै बिघा हा दखल खालामनायनि अजद बारग' NDBनि जि बिदायनि सायाव। बाक्सानि अक्सुगुरियाव सरासनस्रा सुबुंफोरनि गासै 51 बिघा हाखौ दखल खालामनायनि अजद होदों। हा दखल खालामजानायफोरनि मुङा अनिराम मुसाहारि, जगेन राम बर', रामचन्द्र अमरेन्द्र आरो माखासे। गासै 7नि हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनानै थालिर बागान बानायनायनि अजद। हा दखल खालामजानाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला रामचन्द्र अमरेन्द्र आरो जगेन राम बर' बिथांमोननि हाखौ जरजबस्तियै 10 बोसोरनि थाखाय सुक्ति खालामदों आरो थालिर बागान बानायदों। गासै 7नि 51 बिघा हाखौ दखल खालामदों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। हा लानायखौ हेंथा होनायाव बुनो दाननो बायदि हुमखि होदों होननानैबो फोरमायथिदों। SDC फैनानैबो हाखौ सुफैदोंमोन नाथाय गोबां नारा नाथार जादों बेनिखायनो बिथाङाबो थांफिनदों। बेनि अनगायैबो सालबारिनि साब डिभिजन मावख', जाला सार्कोल अफिस, ओनसोलनि पुलिस प्रशासन, IC मण्डल गोबांनो मिथिहोनाय जादोंमोन नाथाय जेबो फिथाइ मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। जि बिदायजों आखाइ हमनो थाखाय मण्डलाबो बुंथिदोंसो होननानै फोरमायथिदों। प्रमद बर'नि सोरखाराव बबेयाव गोजोन फैखो बेखौ लानानै सोंथि खालामो सरासनस्रा सुबुंफोरा। जुदि गोजोन फैबायब्ला जोंखौ मानो सिगांनि NDBआ बेबायदि खालामनो मोनखो होननानैबो सोंथि खालामो आरो जि बिदायनि सायाव नायबिजिरनो थाखायबो प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरो जेंनायाव गोग्लैनांनाय सुबुंफोरा। गुवाहाटीनि सौरसजाय स्टेडियामाव जानाय IPL गेलेनाया मैया जोबनानै थांबाय। राजस्थान रयेल्स आरो चेन्नाइ सुपार किंग्सनि गेजेराव गोख्रोङै क्रिकेट गेलेनाय जादोंमोन जेराव राजस्थान रयेल्सआ देरहासार जानो हाबाय। 6 रान बांसिन बुनानै राजस्थान रयेल्सआ देरहासार जानो हाबाय। गिबि गेलेनानै 182 रान बानायनानै मोनसे टार्गेट सेट खालामदोंमोन जेराव चेन्नाइ सुपार किंग्सआ 176 रानल' बानायदों आरो 6 राननि थाखाय जेननो गोनां जादों। राजस्थान रयेल्सनि गोख्रों गेलेगिरि नितिश राणा बिथाङानो 81 रान बानायदों। बेनि मादाव मोन 4 रान बुदों आरो मोनबा 6 रान बानायदों जायनि थाखाय राजस्थान रयेल्सआ गोरलैयैनो देरहासार जानो हादों। बेनि अनगायैबो आसामनि गेलेगिरि रियान पाराग बिथाङाबो 37 रान बानायनानै राजस्थान रयेल्सखौ देरहासार होनायाव मदद होदों।
हाग्रानि मोसौनि गाग्लोबनायजों सासे बर' सुबुङा गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। मानास माहारियारि हाग्रामानि बासबारि रेन्जनि लांदां फारायाव हाग्रानि मोसौनि गाग्लोबनाय, जायजों राजाबिलनि थागिबि लक्षिराम बर'आ गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। बिथाङा मानास माहारियारि हाग्रामायावनो खामानि मावोमोन। हाग्रानि मोसौनि गाग्लोबनायजों गोब्राबै जोखोम जानायनि उनाव बिथांखौ सालबारि मडेल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन, नाथाय गोब्राबथार जानायलाय उनाव बिथांखौ बरपेटा मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जादों। मख'नो गोनांदि बे दान मोनसेयावनो मानास माहारियारि हाग्रामायाव हाग्रानि मोसौआ खेबनै गाग्लोबदों। बेनि सिगां अदेबानि लक्षिराम बर'खौ गाग्लोबनायनि सिगां हाग्रा बिफानावनो मावनाय मावथि जेहरुल इस्लामखौबो गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव जेहरुल इस्लामा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। दिनै ईद फोरबो। दान मोनसे रामजान दान सोलिबाय थानायनि उनाव दिनै मुस्लिम धोरोमफोरनि ईद फोरबो। दान मोनसे जाया लोङा थानायनि उनाव दिनैनि सानाव जानानै लोंनानै ईद फोरबोखौ फालिगोन मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरा। दिनैनि सानाव ईदनि नामाजबो फरायगोन बिथांमोनहा। आसामनि मुस्लिमफोरजों लोगोसे गासै मुस्लिमफोरानो दिनैनि सानाव ईद फोरबोखौ रंजा बाजा आरो गाजा गोमजायै फालिगोन। ईद फोरबोखौ फालिनो थाखाय जायगा जायगा बायदि रोखोमनि गोमो गोथां गोजा लाइटजों साजायफबनायखौबो नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो गुवाहाटियावबो लामा सामायाव जोंथि माथि लाइट साजायफबनायखौ नुनो मोननाय जादों। दाय गैयालासे सरासनस्रा सुबुंनि सायाव गाग्लोबनायनि अजद BSFनि सायाव। खोला सालमारा मानखाथियाव BSFनि मोनसे हानजाया दाय गैयालासे सरासनस्रा सुबुंनि सायाव बुनायनि अजद खोला सालमारा मानखाथियानि देवान आलगा गामियाव जादों। बे जाथाया BSFनि हानजाजों बुजानायफोरा फोरमायथिनाय बादिब्ला मोनानि 9:30 हाथिसार BSF केम्पनिफ्राय BSFनि हानजाया फैनानै हौवाफोरखौ बुफैनायजों लोगोसे आइजो आरो उन्दै गथ'फोरनि सायावबो बुदों। आइजो BSF गैयाब्लाबो आइजोफोरनि सायावबो आखाय होदों, जायजों गासै साबाया जोखोम जानो गोनां जादों। बेनि मादाव सासेया 15 बोसोर बैसोनि उन्दै गथ', जाय गोब्राबैनो जोखोम जानो गोनां जादों आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय मोनानि समावनो नावजों बुरलुंबुथुर दैमा बारनानै सातसिंगिमारि जिल्ला हस्पिटालावबो थिसननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। बुनायनि अनगायैबो सासे सुबुंखौबो हमनानै लानानै थांदों। BSF केम्पनिफ्राय फैनानै दाय गैयालासे बुफैगोन होननानै माब्लाबाबो सानाखैमोन, बेनिखायनो बेनि सायाव बिजिरनाय नांगौ होननानै दाबि खालामदों सरासनस्रा भुगिनांनाय सुबुंफोरा। रागा जोंनाय रायजो राजाफ्रा पुलिस थानाखौ बेंखनदों। जनाय थानाखौ बेंखनदों रागा जोंनाय रायजो राजाफ्रा। इमरान आली मुंनि सुबुंखौ पुलिसफ्रा हमनायनि उनाव थानानि सिङावनो फासि नांनानै थैदों होननानै पुलिसफ्रा फोरमायथिदोंमोन। नाथाय नखरनिफ्रा बेखौ गनायाखै। पुलिसानो बुनानै बुथारदों होननानै अजद होदों नखरनि सोद्रोमाफोरा आरो सोरबा सुबुंनि थिननायावनो पुलिसफ्रा गावसोरनो बुथारदों, बेनि उनाव फासि नांनानै थैनाय गाब होनो नागिरदों होननानै फोरमायथिदों नखरनिफ्रा। नखरनिफ्रा बेखौनो फोरमायथिबावदों दि पुलिसा CCTVनि फुटेजबो दिन्थिनो हायाखै आरो फासि नांनानै थानाय हालोदावबो नखरनि सुबुंफोरनो दिन्थिनो हायाखै। बेनिखायनो बे थैनाय जाथायाव पुलिसनिनो आखाय दं, पुलिसानो बुनानै बुथारदों होननानै फोरमायथिदों नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा। जायनि जाहोनाव रागा जोंनाय रायजो राजाफ्रा रोजा रोजा ओंखारबोनानै जनाय पुलिस थानाखौ बेंखनफैदों आरो बेनि सायाव बिजिरनाय जानांगौनि थाखाय दाबि दैखांदों। रंजालि बैसागुनि गेदेर अफार। सान्थिपुराव थानाय बागुरुम्बा TVS श'रुमा रंजालि बैसागुनि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथाङा जुदि मटरसाइकेल एबा स्कुटि बायनो सानदोंब्ला बेनो बयनिख्रुइबो गेदेरसिन अफार। गंसे मटरसाइकेल एबा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै सिलिं फेन मोननो हागोन, लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 3 लिटार पेट्रलबो मोननो हागोन। थावनिया चिरां जिल्लानि सान्थिपुर बाजाराव। मोजाङै सुलाद लाबावनोब्ला 7099953599 नङाब्ला 9401123361 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।